इभिक्सन अर्डारखौ बिपिएफनि समाव बबे बबे जायगायाव होदोंमोन आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ। औ, जों इभिक्सन अर्डार होदों। हाग्रामानि साहा बागानखौ इभिक्सन खालामनो अर्डार होदों। जोंनि मा होनो एमसिएलए बिथां मा बसुमतारी मोनलाय देरहासार बसुमतारी 13टा साहा बागानखौ इभिक्सन खालामनो जों अर्डार होदों। खिन्थु सासेबो जोंनि सहज सरल रायजो जानाय मानसिनि न'खौ बा हाखौ जों इभिक्सन खालामनायनि अर्डार होआखै। बे बिथांमोननि मोनसे बाहानासो। बिथांमोना गावसोर मा दायनिफ्राय बारग'नो थाखाय मानसिफोरनि सिगाङाव मुं सुलाबायदों। गतिके जोंना बिदि प्रमान गैया जोंनिफ्राय इभिक्सन अर्डार होनायनि। इभिक्सन अर्डारखौ बिपिएफनि समाव बबे बबे जायगायाव होदोंमोन आंनिख्रुइ नोंथांमोना बांसिन मिथिगौ। औ, जों इभिक्सन अर्डार होदों। हाग्रामानि साहा बागानखौ इभिक्सन खालामनो अर्डार होदों। जोंनि मा होनो एमसिएलए बिथां मा बसुमतारी मोनलाय देरहासार बसुमतारी 13टा साहा बागानखौ इभिक्सन खालामनो जों अर्डार होदों। खिन्थु सासेबो जोंनि सहज सरल रायजो जानाय मानसिनि न'खौ बा हाखौ जों इभिक्सन खालामनायनि अर्डार होआखै। बे बिथांमोननि मोनसे बाहानासो। बिथांमोना गावसोर मा दायनिफ्राय बारग'नो थाखाय मानसिफोरनि सिगाङाव मुं सुलाबायदों। गतिके जोंना बिदि प्रमान गैया जोंनिफ्राय इभिक्सन अर्डार होनायनि। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स, ब्यूटी एंड वेलनेस 1 इयार कर्स, सिविंग टेक्नोलॉजी 1 इयार कर्स। ब्यूटी एंड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिज दं आरो 100% जब एसिस्टेंट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द आइटिआइ क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।